गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। बनसु आफादनि नेहाथारि हेमचन्द्र ब्रह्म बिथाङा बुंदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन। बेखौ मोननो थाखाय मैया मेम'रेन्डाम गथायबाय होननानै। 2003 मायथाइयाव अटल बिहारी वाजपेयीनि समाव बिटिसि होदोंमोन बर'फोरनो, नाथाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि समाव बर'फोरनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जानो नांगौ होननानै हेमचन्द्र बिथाङा डिमान्ड खालामदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर'फोरनो मोनथाम फिसा फिसा एकर्ड खालामनानै होदोंमोन, नाथाय बे एकर्डफोरजों बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखै। बेखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर'फोरनो सेपारेट स्टेटखौ होयोब्लासो बर'फोरनि समस्याफोरा समाधान जागोन होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ आलादा बड'लेण्ड स्टेट होनांगौ होननानै बनसु आफादआ डिमान्ड खालामदों। बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन दि बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिटिआरआव जोबोद सोलायनाय जागोन होननानै। बिटिआरनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जासिगोन होननानै मिथिनो मोन्दों आरो बे अर्डारआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय फैदों। बिथां बिपिएफनि एमसिएलए धानेश्वर गयारी बिथाङा बुंदों दि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो मोननाय नङा होननानै। मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनाय लोगो लोगोनो क'क्राझार ओनसोलाव थानाय मानसिफोरा बेराम नायजानो गोबां उसुबिदा जागोन। रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालआ सिभिल हस्पिटालैनो थानो नांगोन आरो मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजैनो थानो नांगोन होनना। आसाम गभर्नमेन्टआ गोबां गोरिब जाबाय, बेनिखायनो सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ मेडिकेल हस्पिटालाव लांनो नागिरदों होननानै धानेश्वर गयारी बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन। सुइजारलेण्ड बानायनो नागिरनाया इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिटिआरआव गाज्रि सोलायनायफोरखौसो लाबोगासिनो दङ होननानै बिपिएफ पार्टीनि एमसिएलए धानेश्वर गयारी बिथाङा बुंदों। दासान्दि आसामाव कामाख्यापुर रायजो नागिरनायखौ लानानै गोबां दावराव जागासिनो दङ। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै इउनियन हम सेक्रेटारि अजय भाल्ला आरो सेन्ट्रेल इन्टेलिजेन्स एजेन्सिनि चिफ तापन डेका बिथांमोना निउ दिल्लीयाव कामाख्यापुर रायजो दानायखौ लानानै सावरायनाय जायो। केएलअ आफादआ सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनो फैदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ केएलअ आफादनि समस्याखौ माबोरै समाधान खालामनाय जागोन होनना हिमन्त बिथांजों सावरायनाय जादों। आरो परेश बरुवा आलफा आफादखौ लानानैबो सावरायनाय जादों। इन्डिया हादोरा कभिड-19नि भेक्सिनखौ लानानै दावराव जानायखौ दासान्दि नुनो मोन्दों आरो गोबां मानसिफोरानो गिनाय मोन्दों। कभिड-19नि भेक्सिनखौ लायोब्ला साइड इफेक्ट जायो होननानै गोबां सन्देह खालामदों। बेखौ लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रोखा खालामना होदों दि कभिड-19नि भेक्सिनाव जेबो साइड इफेक्ट गैया होननानै। आरो कभिड-19नि भेक्सिनखौ लानानै दासिमबो जेबो साइड इफेक्ट जानायखौ नुनो मोनाखै होननानै।
सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ कभिड-19 भेक्सिनखौ साइन्टिफिकेलि रिसार्च खालामनायनि उनावसो मानसिफोरनो होनाय जादों होननानै आसामनि हेल्थ मिनिस्टार केशव महन्त बिथाङा बुंदों। इन्डिया हादोरा बुहुमनि मादावनो गोबां सुबुं अनजिमा गोनां हादोर होनना गनायजाबाय। चाइनाया गोबां सुबुं अनजिमा गोनां हादोर होननानै गनायजानायमोन, नाथाय दायो इन्डियाया बांसिन जाबाय। चाइना हादोरा 2023 मायथाइनि 17 जानुवारिसिम चाइनायाव 141.2 क्र'र जाबाय, नाथाय इन्डियायाव 2022 दिसेम्बरावनो 141.7 क्र'र सुबुंफोर जाबाय होनना मिथिनाय जादों। आथिखालाव इन्डिया हादोराव चाइना हादोरनिफ्राय बांसिन 50 लाख सुबुंफोर बारा दङ आरो इन्डियायाव दायो 142.3 क्र'र सुबुंफोर जाबाय होनना मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्लायबा अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।